बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा। डिसकासन जाबाय जों थाबैनो केस फाइल खालामसिगोन। सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना निस्सय हमनो हाखाबाय बा किसुमाना हमनो हायाखै। जायफोर हमनो हायाखै बा जायफोर नुखायाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायनानै लागोन होननानै आङो आसा खालामो। आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला निस्सय लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। दा बेजों लोगोसे जोंहा सिगाङाव मोननै भिडिअ इन्ट्र' होदों आङो प्रमद बर'आ बुंनाय माखासे भिडिअ इन्ट्र'। लोगोसे जोंहा माखासे बिटिआर ओनसोलाव अर्थात बिटिसि ओनसोलाव थानाय मेलेमजिबि सुबुंफ्रा माखासे केस होनायनि खोथा बुंदों नङा होमबा। दा नैबेनि सायाव नोंथांमोना गुवारै नायनानै लानो हागोन। बेजों लोगोसे आङो सिगाङाव प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव आं माखासे खोथा बुंनो सानदों। नोंथांमोना जाहाथे नायनानै लाबानो जाबाय। बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ। अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेसना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो। प्रमद बर' सार बिटिआरनि सिएम नोंथाङा जेसांखि हिसाब खिथाब होआ मानो बेफोर हिसाब खिथाबा गासिबो नंखायसो गोजा जाजोबगोन। आंनि साननायावसो दे बियो रायजो राजानि साननायाव माबायदि जागोन आं बेखौ मिथिया। नाथाय नोंनि बे गासिबो हिसाब खिथाबा गासिबो थगायनाय आरो नंखाय गासिबो फान्दायजोबनाय गासिबो हिसाब खिथाबसो जागोन। गासिबो फाव फान्दायनानै बानायजोबनाय हिसाब खिथाबसो जानो हागौ। माब्लासिम जाफुंनायनि लामायाव दं बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया। बेयो मावफुंजागोन खिन्थु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ'आव नङा। दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया। मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन। दा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन। गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। आच्छा बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनायखौ अर्थात बिटिआरआव गामि सोसननायखौ सानसेनो सोजोबनो होनबा सोजोबनो हाया जाहैदों नङा होमबा। अब्ला बै बड'लेण्डनि मुङै सोमावसारनायाव सोरबा गहपुरनिया उन सोरबा सनितपुरनिया उन सोरबा क'क्राझार बिटिआरआव थाखानाय रायजो राजाफ्रा उन सिगां ओंखारलायदोंमोन नामा? खेबसेनोथ' ओंखारदोंमोन ना। मानो सोजाजोबा गासिबोथ' ज' ज' लैहोर लैहोर बड'लेण्डनि मुङैनो सोमावसारदोंमोन। गासिबो साखा फारा जानानै जानजि खाफ्रानानै गासिबो ओंखारलांदोंमोन नङा होमबा खौसे जानानै। जोङो खनसेनो बड'लेण्डखौ मोनगोन होननानैसो जों आसा खालामनानै जोङो गासिबो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। नाथाय दिनै नोंथाङा बिटिआरखौ लाबोनायनि उनावसो सोजानाय सोजायै बाथ्राया ओंखारगासिनो दङ। मानो ओंखारा जानो? नोंथांनि बिटिआरआ थार जिथु सैथोमोनब्ला खनसेनो मानो सोजाया जागौमोन? दिनै बिटिआरआ सैथोजों नङैखायनो माखासे गोबांथार रायजो राजानि थाखाय गनायथाव नङैखायनो सोजानाय सोजायै रावा ओंखारगासिनो दं। सोरनोबा नांगौ सोरनोबा नाङा बे जागासिनो दं। नाथाय नोंथाङा सोनानै होयोब्ला मालाखौनो सोनानै होखांसिगौमोन आरो रायजो राजाफ्रा खनसेनो सोनानै होनायब्ला गनायजोबगौमोन। आरो गहपुराव माखासे 500 सुबुं जिउ खहा जानायनि खोथा बुंदोंना नोंथाङा। 500 सुबुङा मानो जिउ खहा जायामोन नोंथाङा बेखौ मोजाङै मिथिखागौ। बेबोथ' मोनसे बड'लेण्ड मुभमेन्टनि मुङैनो बा हारिनि मुङैनो बिथांमोना गाव गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन। बिथांमोना रुंसारि जालांदोंमोन। दिनै बै बिथांमोननि मुङै नोंथाङा मा खालामना होनो हादों? जेबोथ' खालामना होनो हायाखै। दिनै गहपुरनि रुंसारि जानाय सुबुंफोरनि नामखौ नोंथाङा लाहरदों। दा जाय हक नोंथाङा लादों मोजाङानो जादों जों बेखौ आसा खालामो। नाथाय नोंथाङा बिथांमोननि थाखायबोथ' रुंसारिफोरनि थाखाय माबा मोनसेबाबो उन्नति खालामनानै होनांगौमोन ना। बे गहपुरनि सुबुंफ्रा मा ओरैनो जिउ बावदोंमोन नामा? हारिनि मुङैसो बिथांमोनाबो जिउ बावनो गोनां जादोंमोन। हारिनि थाखायनो बिथांमोना रुंसारि जालांनो गोनां जादोंमोन। अब्ला नोंथाङा मानो बुजियाखै? दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा। हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों, सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन। दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ। प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों। पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों। बेजों जोंनि मा होनो बेखौ बर' हारिया जेबो लाब जानाय नङा। नोंथांहा बेवहाय खर' सायाबा जेबो जाखाया जों बेखौ मिथिखागौ। नाथाय जोंहा बुंनांगौ दङ। नोंथां बायदि सासे थगायसुला लिडारखौ जोङो बारंबार सानफ्रोमबो सोरांब्लानो अखा नायब्लानो जोंहा बुंबाय थानांगौनि खोथा दङ बा सोंखारिबाय थानांगौनि गोनांथि दङ होननानै जों सानो। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा हारिनि मुङै गोबांथार सेक्रिफाइस खालामबोनाय मानसिफोरखौ गिदिर गिदिर सिमांफोरखौ नोंथाङा धंस' खालामना होबाय, थेर बेथेर खालामना होबाय आरो गासिबो हारिनि गांनाय उखैनायफोरखौ नोंथाङा सिफायनानै होजोबबाय। बांसिनसो नोंथाङा खहायाव खालामनानै होदों। दिनै नोंगौ बे नोंखागौ दिनै बिक्रम दैमारि बिथांनि बुंनायाव नोंथाङा जेबो खहा गैया बा हारिया जेबो खहा जायाबा नोंथाङाबो जेबो खहा जाया। नाथाय नोंथाङा मा खहा जानो? नोंथाङा बिक्रम दैमारि सारमोनहा बा बिथांमोनहा बुङोब्ला नोंथाङा बांसिनसो बेनिफिट दङ। मानो होनना बुङोब्ला दिनै गुबुन गुबुन
सानथौगिरिफोरनि साननाय बायदिसो जानांगोन होनदोंना बेवहाय सानथौगिरिफोरनि जेबो फायदा जाया जेबो बेनिफिट जाया होननानैसो आं नुहुरदों मानो होनना बुङोब्ला गासिबो फायदा एन्ड बेनिफिटआ नोंथांनिनो गोजा प्रमद बर' एम्बु थेबगां सारनि गोजा गासिबो बेनिफिटफ्रा गासिबो फायदाफ्रा नोंथांनावसो गासिबो धन सम्पति धन दौलत गासिबो जमायै बोनथुमगासिनो दङ नोंथाङा आरो नोंथाङा जेनगोनखौ मिथिखानानै दंखाथारसैना बेखायनो नोंथाङा बे रोखा जाबाय जि नोंथाङा जेनगोनखाय थफ्ला थफ्लिखौ बोनथुमनानै लाखाजोब्बाय जाहाथे आरो 5 बोसोर मारैहाय जालांनो हागोन किजानिबा फिर आरो 5 बोसोरनि उनावबा दावखोनो हागोन ना हाया नोंथाङा गोबांथार समनि थाखाय नोंथाङा थफ्ला बोननानै लाखाजोब्बाय आरो जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 years मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा नोंथां प्रमद बर' सारा अर्थात बिटिआरनि सिएम सारा मोनफा बिन्दु गोसोआव हाबहाबनानै दंब्ला बा नुबोदोंब्ला नोंथाङा दिनैनि दिनाव मानोथो बै रोजा बर' सुबुंफोर खस्थ' खालामबोनाय भुगिबोनाय बिथांमोननि बिर जोहोलावफोरनि मेगननि मोदै न'खरनि सुबुंफोरा दिनैसिम जानाय लोंनाय सुख गैया सान्थि गैया बर' रायजो राजाया दिनैसिमबो गोजोननाय गैया नै बिनि सायाव मानो नोजोर बोनो हायाखै मानो जेबो नोंथाङा दासिमबो जेबो अनसुंथाइ होनो हायाखै नोंथाङा मा सानदों नामा गुबुनखौसो बुंदों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ खुगायाव गोदै बुंनो हागौ मोनसे समावबो नोंथाङा हाग्रामा महिलारिखौ बुंबाय थादोंमोन हाग्रामा महिलारि बायदि आङो दिल्लीनिफ्राय आसामसिम फ्लाइटजों हान्थिग्रा नङा होननानै आङो गारि मटरजोंनो हान्थिनाय नाथाय दिनै सोरखौ नुनो थांगासिनो दङ नोंथाङा जेब्ला एबसुआव सोमावसारदों बे समावहाय नोंथाङा हावायावनो बिरगासिनो दङ मिथिबायना हावाइ जाहाजजोंसो हान्था मेला खालामगासिनो दङ दिनै नोंथाङा बै जाथारै लामा नुबाल'सो नोंथाङा गारिजों थाङो मिथिबाय बेयावबो नोंथाङा गारिनि बेब'हारखौ बारा खालामबावा नोंथाङा गारिजों बारा हान्थिबावा हेलिकप्टारजोंसो फांखा गोनांजों नोंथाङा हान्थिगासिनो दंबावो आरो लायनो बाहाय हारायाव बिरग्रा मानसि नङानो नोंथाङानोथ' 1 नम्बरा जोंनि हारिखौ थगायनानै जानाय बड'लेण्डखौ फाननानै जाग्राया आरो नोंथांनि सायावलाय सोर फोथायनाय लाबावनाय थग्राबलाय नोंथां बायदि सासे थगायसुला फोथाय खेबस' लिडार जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव गैया होनना बुंब्लाबो जेबो लस गैया होनना सानो दा नोंथांमोन सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै ला अब्लानो निस्सय फारि बुजिजोबगोन बिथांमोनहा जोंहा बिटिआरआव थानाय बा बिटिसिआव थानाय माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा बिपिएफ इउपिपिएल पलिटिकेल बासियालासे माखासे गोबांथार मोजां खोथा बुंदों आरो लोगोसे जोंहा माखासे हा हुनि सोमोन्दै बा ट्राइबेल बेल ब्लकनि सोमोन्दै माखासे केस होनायनिबो खोथा बुंबाय दिनै बिथांमोननि साननाय मथे जानांगौना जाना जोंनि रायजो राजाफ्रा निस्सय भिडिअखौ जोजासे नायनायनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानै आं आसा खालामो मानोना दिनैनि भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय नोंथांमोना आसा खालामो थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरगोन होननानै जे जिनिसा जोंनियाव जानो नाङा बे जिनिसखौ जोङो बुजिनो मोन्दों बेखौ जोंनि बिटिसि सरकार बा जोंनि हा हुनि इएम रन्जित सार बिथाङाबो बेखौ मावनाय नङामोन होननानै जों सानो बा प्रमद बर' साराबो बेखौ मावनाय नङामोन होननानै सानो नाथाय सोरनिबा नारसिननायाव बा गोजौनिफ्राय माबा नारसिननायाव बे जानाय जिनिसखौ बे खामानिफोरखौ मावनांदों जानो हागौ नाथाय दा बिथांमोना बेखौ गिनानै जुदि आयेनाव गैयै बिटिसि 6 सिडिउल हिसाबै जे एक दङ जे आयेन दङ बेफोरखौ सिफायनानै खामानि मावोब्ला उननि थाखाय जोंनि बे एडमिनिस्ट्रेसन बा बिटिसि सरकारा सालायनांगौआ जों उनाव माबायदि सालायगोन बे मोनसे लुज जानानै थागोन मानो होनबा मोनसे सरकारा आयेनजोंसो सोलियो आयेन बन्थ' जों सोलिनांगोन दा जेरै जोङो बेखौनो होनबाय थादों जोंहा हा हुनि मोनथाया जोंनो जेखाय होखाबाय सासे बिफाया गावनि फिसाला सासेनो नामजारि खालामनानै होबाय आरो बे हाखौ गुबुननो होनो हाया दस्रायाबो रायज्लायनानैबो होनो हाया बे बिफायाबो बेखौ दस्रानो होस्लायफिननो हाया दा बे बिटिसि 6 सिडिउला जोंनो मोनथाय रिजार्भेसन मोनथायखौ जोंनो होखाबाय बे मात्र ट्राइबेल बेल्ट ब्लकल' नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ लानानै बे बिटिसिखौ दानाय जादों खिन्थु जेरै हाया ओरै एसे दखर हाखर हाला थायो बेबो बे हाखराबो बे माहाजोननि हायाबो बे माहाजोननि नोंखायनो बेखौ दानख'बालानो कन्टिगुवास हिसाबै लादों दा बेवहाय एसे आवगायाव जेखौ जों नन रिजार्भ बा बेल्ट ब्लकआव गोलैयाखै होन्दों बे बेल्ट ब्लकआव गोलैयैखौबो बे बिटिसि जेला जाबाय होनबा बे कन्टिगुवास बे सिङाव जे बिटिसि सिडिउल जाबाय बे गासैबो रिजार्भ बे रिजार्भ माने ट्राइबेल एरिया लेन्ड बियो ट्राइबेल लेन्ड बियो बेवहाय खुनु माने गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बे 6 सिडिउलनि बाहेरायाव बेबायदि नङा जोंनि मानसिफ्रा बे कनसेप्टखौनो मोजाङै जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां बुजियाखै
मोजां बुजिनानै लायाखै बिटिसि 6 सिडुलखौ बिटिसिआव सोरबा गभर्नमेन्टआ बानायनाय होननानै सोरनिबा होननानै बेखौ नारगारनानै दोननो नागिरदों नाथाय बिटिसि 6 सिडुलाव जोंनि एकदम सिकिउर सेफटिनि थाखाय जोंखौ बानायनानै होखानाय बेखौ बे बिजेपि गभर्नमेन्टआव बानायदों बे जादों एल.के. आडबाणीनि आरो बे जोंनि अटल बिहारी वाजपेयी बिसोरनि अननायाव बे बर'फ्रा सेस जानोसै होननानै बेखौ बै समावनो होदों दा आङो बुंनो हागौ जों बुंनो हागौ जों बुंनो सानो जे बिटिसि बेखौ बिजेपिनि दिनाव बानायदों बिजेपिआ बानायगोन होननानै नंगौ बिजेपिआ बानायनो हागौ खिन्थु बे दानि गभर्नमेन्टआ जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बे बिजेपियानो जा सोरबा दस्रा पार्टियानो जा आसामाव जोंनि एगेन्सि मावग्रा आसामिस नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जुदि डाइरेक्ट खामानि मावोबा जुदि दिनै बिश्वजित दैमारिया नंगौ मोजां मावदों जों मिथिगौ बर'नि थाखाय बे मोजां मावदों बा सासे रोंगौथि गोनां हिसाबै मावदों बे बिश्वजित दैमारि बादि जोंनो गोबां ओंखारनांगौ बिश्वजित दैमारि बादि मावनांगौ नाथाय जोंनि आसामनि आन्दाराव नङा बे बिजेपि मावोब्ला डाइरेक्ट सेन्ट्रेलजों डाइरेक्ट माने दिल्लीजों डाइरेक्ट दिल्लीजों मावोबा जोंनि खामानिया बिटिसि 6 सिडुल जेरै जादों बेबादिनो स्रा जागोन नङाबा बे आसामनि सिङाव आसामनि बिजेपिनि सिङाव मावनानै आसाम गभर्नमेन्टनि सिङाव मावनोब्ला बे जोंनि बिटिसिआ माब्लाबाबो मोजां एडमिनिस्ट्रेसन खालामनो हानाय नङा दिनै दा नोंजों नुबाय बे हाया एसटि एलएसिआ दाख्लै जेरै एप्रुभ होदों रादाया बुंलांबाय बे एप्रुभ होनाय हाया गुबुन हारिनो होनो मोनला बेहाय जोङो होनदों बे केटेगरि बानायदों अबिसि एससि प्रोटेक्टेड क्लास होननानै बिदि होदों खिन्थु बेबादि गैला मानो होनबा बे 6 सिडुल माने बियो ट्राइबेल लेन्ड जाबाय ट्राइबेल एरिया जाबाय बेखौ खुनु गोदो दस्रानो हाला बिनि आवगायाव गोदो हायोब्ला हायोमोनगौमोन खिन्थु दा नंला 6 सिडुल जाखांनायनि उनाव आरो दा बेखौनो बुंदों मानसिफ्रा मोजाङै बुजिनो हायाखै 6 सिडुलाव मा दङ बे 6 सिडुलखौ मोजाङै फरायब्ला बुजिगोन जे ट्राइबेलफोरनि थाखाय होनाय हाया 6 सिडुलाव बे हाखौ दस्रा बे जोंनि बिटिसिआ जादों एमेन्डेड 6 सिडुल बेवहाय एमेन्डेड 6 सिडुलाव बै जाय मानसिफ्रा थाखानाय जायहा गोदोनिफ्रायनो हा दंखायो बिसोरसो क्वालिफाइड बिसोरसो इलिजिबोल बे इलिजिबोलफ्रा गावसिनि बिथोराव हा फानलायनो हागोन बायलायनो हागोन बिसोर जेबो उसुबिदा थाया बिसोर इलिजिबोल खिन्थु दा बैहा हा गैया 2003निफ्राय सिगाङाव थादों ओंखायनो थानो मोनो बे नङा बे सिगाङाव 2003नि सिगाङावबो थादों बा बेनि आवगाय 95 96आवबो थादों बै समावबो थादों खिन्थु बिसोरो बै समावनो हा मोनखायाखै मोना मानो होनबा बिसोर इलिजिबोल नङा बिसोर आनअथराइज थादों थानो मोनगोन बिटिसिआव थानो मोनाखौ होनाखै थानो मोनगोन खिन्थु हानि मोन्थाय मोना बे खोथाखौ जों बुंजादों बिटिसि 6 सिडुलनि माने 2003निफ्राय जे थानो मोनो होनदों बे थानो मोननायखौहाय जोंनि सरकारा गभर्नमेन्टआ बा जोंनि लिडारफ्रा बुजिनांगौ बेहाय दानि पजिसननि खोथा गैया बे सिगाङाव मावबोदों बेबायदि मावदों बेबायदि होदों बेजोंबो खोथा गैया सिगाङावबो बेखौ मोजां मथ' स्टाडि खालामाखै 6 सिडुला मा खिन्थु बे जिनिसानो इलिगेल जाबाय थादों बे इलिगेल जानायखौनो आरो दाबो एखे धरनि मावोब्ला बे बोरै जागोन बेवहाय जाय हा इलिजिबोल होननाय माने जाय हा पार्मानेन्ट हा दंखायो बिनि फिसा फिसौआ इनहेरिटारि हिसाबै बियो नामखौ सोलायलांबाय थानो हागोन लालांबाय थानो हागोन ओमफ्राय बेहाबो हा दं हय गुबुन हारि बे बाङालि बे बिहारि बे दस्रा गुबुन हारि खिन्थु बिसोर हा दंखायोमोन नालाय बिसोर बायलायलायनो हागोन खिन्थु बै हा गैखायै मानसिया गोदान भाइ बायनो हाया बेसो दा ओंखायनो दा बेहाय एसटि एलएसिआव जों नुबाय मा गुबुन मानसिफोरनो होबाय जे मानसिफ्रा प्रटेक्टेड नङा जे मानसिफ्रा जोंनि ट्राइबेल नङा बे मानसिफ्रा मोना दा बेखौ इलिगेलै होनाय जादों बेखौ जों अबजेक्सन खालामो आरो बेखौ जाहाथे अबजेक्सन खालामनांगौ मानो होनबा बिसोरनो जुदि होबाय होनबा गुबुनाबो गासिबो आं बे एथ' बोसोराव थानाय आं बे एथ' थानाय होनना लागोन दानो जों नुबाय मोनसे सार्कोलाव 50 जन 60 जन जों दा इलिगेल नुदों मोनसे सार्कोलाव होमबा जोंनि बिटिसिआव खयथा सार्कोल दं सार्कोलाव मेनला बे सार्कोलाव गासिबो 50 जन 60 जन होनबा बेसे हाजार जाहैगोन बेसे हाजार जायोबा आरो नेक्स्ट एलएसि जनो नागिरदों बे नेक्स्ट एलएसिआव बेसेबां लाबावगोन होमबा नोंखौ बेखौ ओरै होबथानो हानांगौ बे माबे आयेननिफ्राय जाखो होमबाथ' बे जोंनि बे 6 सिडुलबो थाला बिनिखायनो बेयो बे एसटि एलएसिआ जेरै आवगायाव बे जेरै थाख्ला भुल जादों आरो दाबो बे जिनिसा जाबावगोन ओंखायनो बे जिनिसा बन्द जानांगौ बे एसटि एलएसिआ इलिगेल बेखौ केन्सेल खालामनांगौ बे एसटि एलएसिआव जाय ट्राइबेलफ्रा माने जाय हा मोन्थाय दंखायो बे मोनगोन आरो गुबुन हारिया हा बायलाय फानलायाव बिसोरो एक्सेन्ज खालामनो हागोन बेबो जेबो खोथा गैया नाथाय गोदानै बे सोरबा गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बे पिजिआर होननाय बेवहाय खुनु हा मोना बेखिनिखौ रायजो राजाफ्रा मोजां मिथिनाया मोजां आरो जोंनि अफिसारफ्रा जोंनि दैदेनगिरि लिडारफोरखौ बुजायो जे बिटिसि 6 सिडुलाव बेबायदि लिरनाय गैया जे गुबुन हारिफ्रा हा मोननाय होननाय लिरनाय गैया लिरनाया बे एगाव थाया बे बिटिसि सुक्तियाव थाया खिन्थु
सिक्स सिडुल एगाव नायदो दाना बहाय फेरा उमुगाव होननाय लिरनाय दं बेबादि दा नोङो बैखौ नायदो ना सिक्स सिडुला मा सिक्स सिडुल प्रभिजनाव मा दं बेखौ नायदो बिटिसि सुदियाव होनदों जायहा थाखानायफोर दं बिस्रा जेबो उसुबिदा जानो मोना बेखौ होनदों खिन्थु जाय गोदानै बे कास्टलेण्ड माबालेण्ड होननानै बिदों बेवहाय मोना बे जिनिसा सिक्स सिडुलाव दङ मानो होनबा सिक्स सिडुला नों गार' हिल्स मेघालयफोरनि बादि बा मिज'रामफोर बादियाव बा कार्बि आलं बादियाव नायदो बेहाय सिक्स सिडुल होननायाव रावबो नन ट्राइबेल बा अन ट्राइबेलफ्रा मोनाखै खिन्थु जोंनिया एमेन्डेड सिक्स सिडुला मा बेवहाय एसे माखासेफोर दंखायोमोन नालाय ओंखायनो सोरबाया ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि आवगाय सिगां दं बिसोरबो दं खिन्थु बेल्ट ब्लकआवथ' मोना दंब्लाबो दंजा सोरबा दं होनना बुङा बे इलिगेल खिन्थु दा नैबे सिक्स सिडुल जाखांनानै जेब्ला बेल्ट ब्लक नङियाव दङ होननाया बिसोरो जायहा हा दंखायो बिसोर थानो मोनो बे जिनिसखौसो जोङो क्लियार काट जानांगौ बुजिनांगौ आरो बिनि बादै दा गोदान खुनु रावनोबो हा होनो मोना बे खोथाखौल' जोङो दा जोंनि दिनैनि बे मिडियानि गेजेरजोंहाय दा बेखौ बुं जे नै बाहायनो होनखानाय दङ जायहा हा दंखायो बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा 4.3 ए बियावबो नाय बाहाय होनखानाय दं बिसोरल' जेबो उसुबिदा थाया बिसोरखौ जोङो माने बिसोर हा मोना होननाय गैया खिन्थु गोदान जाय मानसिफ्रा जेबो हा मोनाखै बिसोरनि थाखाय हा गैखायामोन बिसोर मोना बे खोथाखौ दिनै आं बेखिनिखौ बुंबाय प्रमद बर'खौ आं रिकुवेस्ट खालामबाय फेरेंगा सार्भे खालामबाय गासै सार्कल अफिसारफ्रा नन ट्राइबेल जाजोबनानै दङ ट्राइबेल अफिसारफोरखौ लाबो मानो होनबा बिसोर ट्राइबेलनि सेन्टिमेन्टजों खामानि मावगोन होमबा जोंहा ट्राइबेलनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बेनिखायनो आरो जायहा बिटिसिआवबो दङ सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि दं बिथांमोनहा एन्टि ट्राइबेल दं माखासे आरो माखासे आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय लानाय सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि बिसोरो एन्टि ट्राइबेलनि खामानिखौ मावगासिनो दं जों नुदों आरो माखासेयाथ' बिराद कराप्टेड आरो सोरबाया 3 बोसोरनि बारा जाबाय बेबादिखौ माने एक्सन लायाखै आरो बिसोर खालि बियो आसाम गभर्नमेन्टनि माने रुल आसामनि माबायो बा आसाम गभर्नमेन्टआ थिननाय बादि आसाम गभर्नमेन्टआ आंनि बादिसो माने नाथाय बे बिटिसि सिक्स सिडुला एक्सट्रा एडमिनिस्ट्रेसन बियो बेहाय खुनु आसामनि रुलजों बेवहाय सोलिथारनांगौ बे नङा जे जिनिसा बाहाय जोंनाव ट्रेन्सफार साबजेक्ट जाबाय बे ट्रेन्सफार साबजेक्टखौ जोङो आयेन बानायनानै जों सालायनो हानाय दङ नाथाय बे जिनिसा लुज जागासिनो दं जोङो लुबैयो प्रमद बर' सरकारा थिग আছে बेखौ मोजां खालामलाङोबा बेफोरबादिखौ नोजोर होनानै थाङोबा आरो सोलिबावथों आरो सरकारा फैबावथों खिन्थु बेफोरबादिखौ खालामलाङाब्ला जोङो बेदि लुज नुयोब्ला जों माब्रै जोङो मोजां मोननो हागोन बेनिखायनो जोंथ' लुबैयो फेरेंगा सारमोन थादों इउपिफोराव मोजां एमएलए दङ मोजां मानसिफोर दङ दिनै जोङो बिदियाव मानसिफोरखौ जों नायनांसिगोन जे जोंहाय पार्टिनि खोथा गैया जोङो जाय मोजां मानसि बे मानसिफोरखौ जों नायहरनांगोन एबार मानो होनबा नुबाय जे जोङो माखासे आयेनफोरखौ मिथियाब्ला आयेनफोरखौ जुदि बाहायनो नागिराब्ला लिडारल' जानानैथ' जानाय नङा नैबे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरखौ नोंखायनो सांग्रां जानो थाखाय खावलायहरबाय जे जोङो गावजे सासे सिटिजेन गावजे सासे भेलु गोनां सिटिजेन जों जे राजा बानायगोन बे राजा बानायनायाव ओरैनो दैयाव थांगारहोनो नाङा जे आंनि 500 मोननाय 1000 मोननाय इलेक्सन समाव मोननाय बेखौ जों थांनो नांला जोङो मा जाय मानसिया मोजां इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा मोजां मानसिखौ सायख'नो थाखाय बे सायख'नाय बोथोरा फैबाय बेखौनो जों नुबाय जे सोरनिबा सायावल' जों डिपेन्ड खालामनानै जाया सोरबा मोनसे पार्टिनि सायावल' जों डिपेन्ड खालामनाय सोरबा मोनसे गभर्नमेन्ट सायावल' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दावनो बाहाय दङ नायगासिनो दं नोंखौ बे बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे जोङो नांलांबाय थानांगोन जेसेबांसिम जोंनि गला सहैयागौमानि बर'नि रायजो जायागौमानि जे जोङो नांलांबाय थानांगोन बे खोथाखौ बुंदों नाथाय बुङाखै जे बियो जिरायथ'नाय खोथाखौ बुङाखै दा जोंनि लिडारफ्रा बुंदों जे जोङो एसे जिरायथ' बड'फा उपेन्द्र जिरायथ'नायखौ बुङाखै जेखौ मोनदों बेखौ लागोर जुदि बियो जोंनि थाखाय नङाब्ला बेखौ जाबगार आरो गोदान नांगौ जायनि थाखाय बिएसि गारदों बिएसि गारनानै लोगो आरो जोङो बिटिसि नांफिनदों बिटिसि नांफिननो मोननाय लोगो दे थिग আছে आरो बिटिसियावबो आवगायावनि मानसिफ्रा बुंदों दा जाय सरकाराव थानाय मानसिफोरा दा मोननै मोनथाम सरकारजों ज' जादों बिसोर बुंदों जे बिटिसिआव हा हुनि सेफगार्ड गैया बिटिसिआव गैया होनदों गैयाबा बेखौनो थिग खालामनो जायनि थाखाय जों बिटिआर फैनायखौबो जों मोजां मोनदों वेलकाम खालामदों जे बिटिआरआबो दे नामखौ सोलायदोंब्लाबो बिटिसि 6 सिडुल जेरै हिमन्तआ बुंदों आसामनि सिएमआ जे जों बिटिएडिखौल' चेन्ज खालामनानै बिटिआर खालामदों मोजां नामखौल' चेन्ज खालामदों जोंबो नामखौ एक्सेप्ट खालामबाय बिटिआर हिसाबै बिटिसि 6 सिडुलनि जेसेबां जुदि माबाया दंजोबोब्ला प्रभिजनआ दं होनबा खिन्थु दिनै गावनो मानो बे खोथाखौ बिदि बुंदों खिन्थु दिनै
बिटिआर जानायावबो गैला होननानै दा माने बे जोंनि ट्रेन्सफारसारफोरखौ बा जोंनि बे हा हुनि खोथाफोरखौ मानो गाव माने दिमिनिसिं माने खोमोरलांबाय थानो नागिरदों बिनि थाखायनो जोङो बुंनांगौ जादों जे आसाम गभर्नमेन्टनि सिंजों जुदि थांबाय थायोब्ला जोंहा बे बिसोर सानजों थाङोबा जोंहा गोबां खहा दं जोंनियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडिय'लजिजों लादो जे जोङो मेङाखै जेनेबा सोरबा मेंबायब्ला सोरबा लिडारा सोरबा पार्टिनि लिडारा गाव मेंबाय होनना लायोबा बिथाङा जिरायनानै था जिरायदो मानो होनबा जोङो मेङाखै गोबां बर' फिसा दाबो गामियाव हुलुस्थुल जानानै दं जे जों माबोरै जागोन जों मारै जागोन बिसोर जों मेङाखै खिन्थु सोरबा लिडारा मेंनानै जुदि मेंथ'बाय जों जिरायथ'ना ओरै मावनोसै होनबा रायजो राजाफोर बेखौ दा खोनासं दे नों मेंबायबा थाथ' नोङो उनाव सिखारफिन नों जुदि दमखौ लाफिन खिन्थु नोंस्रा दा दमा बायबाय जाय बेबायदि बुंदों जिरायथ'नोसै खोथा होनदों बिसोर दमा बायबाय बेनिखायनो जोंना दमा बायाखै रायजो राजाना बायाखै जोङो बे जिनिसखौ जोङो खालामफिननांगोन नांफिननांगोन अनेक खोथा दङ जायनि थाखाय जोंनाव बे बिटि सिक्सटिनाव बेबायदिब्ला गुबुन हारिफ्रा सार्टिफिकेट इलिगेल लायै नमिनेसन होबावसिनो बिटिसिआव बेखौ आरो पार्लियामेन्टआव आरो फैगौ माबायाव एसेमब्लियाव फैसो एसेमब्लियावथ' बावला नै बिनि बिजाखौमाना आरो एसेमब्लियाव जाहैगोन होमबा बे गुबुन हारिफोरा जुदि बिदि दारायनो मोनोब्ला आं बेखौ बे बिश्वजित दैमारि सारनाव बुंदों सार बोरै जानांगौ नों दसे नायग्राया दा बे जुदि एमपिआनो जुदि गुबुन हारिफ्राबो गुबुन जायगानिफ्रायबो दारायफैनो मोनोबा मारै जागोन बे साराथ' सिखार खालामदों नोंगौ जों बेबायदि मा खालामदोंब्ला जोंथ' बेखौ नांनांगोन ज'यैनो जों खिन्थु इउनाइट जानांगोन ज' जानानै जोङो बेखौ दिल्लीयाव जों धर्मा हैनांगोन बा दिल्लीयाव जों माबा हैनांगोन मेम'रेन्डाम हैनायखौ होनदों खिन्थु दा जोंनिया दिल्लीयाव थांनो जों मा लांफां फैसा जुथि बायदों गैया जोंनि थाखाय जों फैसा थांनो हायाखै जायनि थाखाय जोंनि माखासे केसफ्रा आद्रा जानानै दं जों केसनि थाखायबो जों नांगासिनो दं आरो जोङो नैबे हा हुनि बेलायाव जों माब्लाबाबो जिराया माब्लाबा जों अलरेडि उल्टिजों रायलायबाय जे बेवहाय खुनु केटेगरि गैया ओबिसि एससि बिसोरनो हा होनाय बिदि गैया ओंखायनो जों बेखौ जोङो अलरेडि डिसकासन जाबाय जों थाबैनो केस फाइल खालामसिगोन बे एसटि एलसिआव इलिगेल दं आरो बिटिसिआ बिजोंबा जोंहा दंस' जागोन बेखिनिखौ आं रायजो राजाफोरनो मिथिहोहरग्रोनाय जाबाय धन्यबाद।